जों दा आपेल बागान सिङाव हाबदोंबाबो आपेलखौ नायनोल' मोनो ओमफ्राय दांनोल' मोनो आरोना जानो मोना खानानै गुड मर्निं एभ्रिवान वेलकाम बैक टु द बड' कापल यूट्यूब चेनेल लोगोफोर जों दा हम स्टेयाव थानायमोन नालाय ओमफ्राय दा नै शेरगावआव दङ दा नोंथांमोना दिनै एप्पल बागानखौ एप्पल गार्डेनखौ एक्सप्लर खालामगोन आरोना देखायगोन नोंथांमोननो दा नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय जोङो टावाङाव हरथाम जाहैबाय टावांनिफ्राय मैया फैबाय ओमफ्राय दा माने शेरगावआव हम स्टेयाव थादोंमोन आरो ओमफ्राय दा जोङो आपेल बागानाव थांनोसै गारि दोन्दोंमोन बैहाय गारिखौ लाना फैग्रोनि र' नै बेहायनो दोन्दोंमोन जों गारिखौ दा लांनोसै आरोना आपेला नै बिथिं दङ खाथियावनो गाहायावनो नै आपेल फिथाइया नै गोमोन गोमोन दा नोंथांमोना गभर्नमेन्टनिखौ देखायगोन जोङो शेरगावआव सान्दुं गोसाथार आरोना बांद्राय थान्दाबो जाया बांद्राय गरमबो जाया आरोना थेवबो मोजां आरो थानो गुसुनो बांद्राय गुसुबो नङा टावाङावथ' जेकेट गानाबानो थानो हाया दा जोङो शेरगावआव आपेल बागानाव थांनो ओंखारबाय आरोना बेनिफ्राय डाइरेक्टलि न'आव थांसै आपेल बागान नायखांनानै आपेलबो एसे लांसै ना धनिष्का न'आव आबैमोननो रिल्स बानायहैनोसै बेयाव मोननैसो आपेल जागोन धनिष्का थालिरबो जागोन आंगुरबो जागोन ओमफ्राय नै फाथा सिरा बायदि गानबाय चलो सासेयाबो बिदिं खागासिनो नै जों दा थांनो थाखाय लाहार फाहार खालामबाय ब्रेकफास्ट खालामनो लाग्रोसै औ जानो लाग्रोसै जानायासो देरसिन दिबिका ब्रह्म जेडिएक्सनि ब्लग लायबावसो नामा चेनेल नामा आहा गैयालै जों दा आपेल बागान हाबग्रा नैबेहाय रिजर्ट मोनसे दङ रिजर्टआव ब्रेकफास्ट खालामनो होननानै फैबाय आरोना लोगोफोर नै इथिं धनिष्काया थाबायलांगासिनो दङ जायगाया जोबोद समायना नै रिजर्ट नोंथांमोनाथ' नुखाबायानो नै जोबोद मोजां आरोना जायगाया जों दा ब्रेकफास्ट जानानै लाग्रोसै थ' लोगोफोर जों दा फुंनिफ्रायनो जेबो जायाखै आरोना दायो ब्रेकफास्ट खालामनानै लाग्रोसै जों रिजर्टआव हाबबाय बेनिफ्राय दसे उनाव जोङो आपेल बागानाव बेरायहैनोसै आपेलबो लांगोन न'आव बिराद मोजां आरोना जायगाया नोंथांमोना फैयोब्ला शेरगाव बेहाय हाबफैबानो जाबाय ओमफ्राय माने बेवहाय मेथाइबो खननाय जाबाय थायो खोमा प्रग्राम जाबाय थायो आरोना रिजर्ट बियो नोंथांमोना दहायबो नुखादों रिजर्ट नै बरिया बरिया दं मोजां नुदों आरोना जायगाखौ जों दा रुटि जानानै लाग्रोसै बिसोर सानैजों मा जालायलायखो नायनो हालायलायला नामा नालाय एक्सट्रा थाबावो फनावनो थाबाय थायो बायदि बिलाय बेलेगसो जाबायदां लाइना बेलेगाव फैनायखाय अरजाया जिराय जिराय मोनजाबानो जाबाय गिदिं नोंनि महरानो आं बेरे मोदै बेसेबांथि समाया जोंना जानाया मोनफैबाय बांद्राय खाथियावना इन्टारभिउ लानो नागिरदों नामा उखैनाया हाथारला नै सासेया गाइस मेगि ओमफ्राय मा दंथाय बेयाव मा दं बे दाउ दं नामा अ कफि बे माबासो मा होननानै हायनानै जानांगौ आरो रुटिनि ओहो हायना जानाङा लाना जानांगौ ओमफ्राय मा दं दंफांनिसो नै ट्रेयाबो
दंफांनि गोजा याव हायदो ओरैहाय कॉफी इसमें क्या है चिकन इसमें क्या है रोटी गरम गरम रोटी मोननै वाव दा गासिबो जानोसै मजानो नै एसे इन्टारभिउ लादोनो जाथ'वाखैनो नायथ'बावाखैनो आङो नै आमफ्राया दैसो खुनु दिन लुबैना रिजर्टआव हाबफेरनो मोनाखै नालाय ओंखायनो आं दिनै लाबोबाय आरोना ताकसिं ना माबा रिजर्ट रुटिजों फैथाराखैमोन आं कफि ओमफ्राय चिकेन दं नैबेहाय चिकेन चिलि चिकेन ग्रेभि आदसा मा बियो कबि भाजा बरिया जानोसै बिराद कबि टेस्टि टेस्टि भाजाजों नुखाबायना दे जादो खुदैखौ धनिष्का जादो गला जादो जोब्बाय आंना नै रुटि होबाय ओमफ्राय दा नैबेयाव चिकेन दङ चिकेना बोरैबासो र' नायनां बे नोंसोरना दसे बे दसे जादों नोंसोरबो होदो हो जा दे जा दे बेदरखौबो हो बेदर जाया जायो नामा बेदर जाया दिनै मानो जाया दिनै मोनजाया बावगारदोंसो आङो दिनै मा बार थगायदों हो एसे बोखानांगौ 10ता जालायलायबाय आरो टाइमा ओंखाम उखैनायानो जाला ओमफ्राय आयो नालाय जों दा हख्लायनोसै फिसाजोआ होखावबाय जानाया जोंना थाव मोदोमखादोंना लुगैथारबाय नों जानो दे जाथ'बाय दोनथ'दो फोजोबखानोसै गैखाला गाव बारा लायोलै जासुलाथारो बेयाव मा दंबावो कफि भाजा लाखाबावनांगोन हा न'आव थांला जोङो दे धनिष्का जाद' बिदि नङा मामा बिदि नङा हरलाय आं टेस्टि हरलाय दे जादो आं जाग्रोनायनो दे जादो जागोन र' आं जाग्रोनायनो दे माथो जादों गोथाव ना गोथावानो लकेल ना कबि थाजा मैगङा दे जादो टेस्टि बाबानिखौ होख्लायनोसै नै जानायफ्राव बारा रायज्लायबाय थाजायालै नै ओरै कफिखौ नै ओरै होबाय ओमफ्राय रुल खालामना जानोसै आरोना बेखौ ओरै फानबाय थिगानो टेस्टि र' बेदरखौ साखिनायनो बरिया आं जानो लुगैथारबायहाय थ' लोगोफोर दायो जाखांबाय आरोना रुटिजों दाउ बेदर जाबाय जोङो बयलार ग्रेभि ओमफ्राय बिराद जाखायो दासिमबो जाखाङा नायलाय आसरितसो रुटि ओमफ्राय कफि भाजा मैगङाबो बिराद गोथावखा धनिष्का रुटि नांबावगौ मालाय बिसिना गुफुर जायो मानसिफ्रा जा गोसोमसो जाफैज्लाजोब्बाय मबाइल नायलालै आपेल जाहैनोसै आपेल बागानाव थांसै जोङो ओइथिं गोजौथिं आपेल जागोन दे आखाइ सुदो बाबाजों मोजां धनिष्का थाथ'दो दे होमबा दे थांसै दे जों दे लोगोफोर दायो जोङो माने आपेल गार्डेनाव फैबाय आरोना गभर्नमेन्टनि बियो ओमफ्राय दा सिङाव हाबलांसै नोंथांमोना देखायगासिनो नै टिकेटआ सासेयाव 20 रां ओमफ्राय दा जोङो साब्रैनो लाबाय सोरबाफोर डिएसएलआर लाना फैयोबा डिएसएलआरआ 300 मिथिबाय डिएसएलआरजों फटक साफायोबा मबाइलजोंबा खिन्थु फ्रिसो आरोना मबाइलजोंलाय ओमफ्राय दा जोङो सिङाव हाबलांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आपेल बागानखौ बिराद मानसिफोर फैदों आरोना बेहाय बेरायनो थाखाय बयबो फैयो नायनो जों दा सिंथिं हाबबाय थ'दो आपेल बागानाव बरिया नै बिबारा मोजां साजायना दोनदों जोबोद मोजां आरोना लोगोफोर आपेल गार्डेना ओमफ्राय नै गोथांबो दङ गोजाबो दङ आपेला
अबेखौ जानोसो जाबाय आङो माखौ जागोन दा र' दा सिङाव हाबनानै जागोन आरोना जोङो खावख्रावफ्रावनो फैदो जायगायाथ' बिबार बारि जोबोद समायना आरोना आंनि उनथिं नायनो हागोन नोंथांमोना बिबार बारिथार जों दा ब्लग लायै थांगासिनो दं सिंथिं फैदो सु दङ नै सु दं समायना दैयायो जायगाया नै दायो जों आपेल बागानाव मोनफैबाय माने जों सिङाव हाबथ'वाखै दै लामायावल' दङ थांगासिनो जोङो दायो आपेल बिफाङा माबायदि बेखौबो नुफेराखैमोन आङो दिनैसो नुसिगोन लोगोफोर नै जों दा सिङाव हाबबाय ओमफ्राय दा जोङो आपेलखौ फटक साफायनोसै जों दा नै फैबाय आपेल बागान सिङाव नायगासिनो दं वाव हा नै जाथावथावथार नहीं खा सकता है ना सिर्फ सोने के लिए मिलते हैं मेरे बच्चे तो तोड़ क्या करेंगे बच्चा लेंगे एप्पल खाएगा एप्पल नै जोंना धनिसखाया आपेल जानो होनगासिनो खानोनो मोना जायालै फाइन नांगोन फाइन नै गोथां एवबो र' दा जागोन दे जागोन दे बस्थासो लांखागोन जोंहा दा बस्थासो लांगोन ना लांगोन र' ओइ नायलाय नै खावना दिसोरो आपेल मोनजायैनि नायलाय जागोन आपेल जागोन नङा थवाइयाव लायगोन थ' आपेलाबो जाथावथार नालाय जों दा आपेल बागान सिङाव हाबदोंबाबो आपेलखौ नायनोल' मोनो ओमफ्राय दांनोल' मोनो आरोना जानो मोना खानानै ओमफ्राय बायनानैसो जानांगौ आरो जानायालाय दा जाखुमायसो सोरबा ओमफ्राय नै बेलेग भेराइटि दङ बेहाय गोजा दङ गोथां दङ ओमफ्राय दाहाय बायनानै लांसै जोङो 10 केजिसो लांखागोन आपेलखौ ने धनिसखा वाव आपेल शेरगावनि आपेल धनिसखा आपेल जागोन आपेल जानो फैदों जोङो ससमाया नै बिराद गाबबाय जोंना धनिसखाया आपेल मोनजायैनि जानला मानला खानो मोना 20 थाखा टिकेट लालायबावो आरोना मालाय ओरैबायदि 1 मिनिटबो सिरि थाखाया दसेबो आपेल जानो होनखायो जाथावनो खानानै उख्रानानै जानो लुगैलायनायथार आपेल फिथाइया औ थांग्रोबाय धनिसखा मोना हनै गथ'आ गोलैलायबायलै आपेला माने एसे नांबानो सिरिलाबायखायो गथ'आ होनलाय नोङो ओइ केमेरा नायजारो जागोन वेलकाम आपेल बागानाव फैदोंमोन आपेल फिथाइ मोनजागोन सानना मोनजाया दा आङो इदिसो खालामनांसिगोन बायदि मोनबाय माबाखौ आपेल फिथाइ मोनजानायनि खायदाया आरोना थिगसे बेयावनो बाब्राबनो गाबनानै उन्दुलाबायनानै गाबबासो मोनजासिगोन बायदि मोनबाय आङो आपेल फिथाइखौ ओमफ्राय धनिसखाया गाबैनो थाइसे खानानै होबाय आरोना मालिकआनो गथ' मासे नालाय बिराद गाबो
एखेबारे दसेबो थाया गाबनायानो आफेल जानो आफेल जानो आफेल जानो बेखौ जानो ओमफ्राय दा मानसिफ्राबो एसे सेंबाय गथ'फोरबो बिराद दंफैयोमोन माने सासे गथ'नो होयोबा बयबो लुगैयो नालाय गथ'फ्राथ' बुजिया नालाय ओंखायनो दायो गथ'फोरा थांखांनायखाय थाइसे खाना होबाय आरो जानो धनिस्कानो अननानै दा जागासिनो हनै साथा सिङाव आराम साथा हमलायनानैसो होबावबाय नै लोगोफोर आफेला गोमोनथार माने दांनोल' मोनो आरोना जानो मोना जानोबाथाय फैसा होनानैसो बायनांगौ ओमफ्राय दा जों बैनिफ्रायसो लांगोन आरोना खानानै लांजोब्बाय दा साप्लाय खालामगासिनो बिनिफ्राय बैहाय मोनसे स्टक खालामदों बे जायगानिफ्राय जों दा बायनानै लानानै थांगोन आरोना ओरै जानोल' ओरै जाहां जाहांल' खालामनो मोनो जाहां जाहां दांनो मोनो आरोना ओरै बिलिरनो मोनो नै आफेलखौ ओमफ्राय खानो मोना आरोना लोगोफोर दायो जोङो ओंखाम जानोसै तेनजिं गावआव नायदो नोंथांमोना अमा बेदर दङ दालि जहल पापर भाजा बेलाथिजों सामब्राम सालाद आरो नै सालाद दङ बेनिफ्राय आसार दं बानलु ओमफ्राय नारें पियास कफि रुनाय लाइ भाजा आलुजों मा बियो बिन आलुजों बिनजों सबजि पापर भाजा जानोसै जों दा हामफेना ओमफ्राय चिकेन ओमफ्राय मा चिकेनानो ओमफ्राय भाजा फुजाफ्राथ' एखेयानो एखेयानो जालाय अमा बेदरखौ मादि अमा बेदरखौ ना बेलाथि दं दिनैसो अमा बेदर मोनजादों आरोना टावाङाव बन्द' ना जानो टावां में इतना ठंडा है जागासिनो नोंस्रा गोथारबायलै हामफेया जानाया बिराद गोथावखा दाखालिबो बेयावनो जादों जोङो फार्स्ट टाइम थांनायाव टावाङाव थांनायाव गोथावना बानलु आसार बिराद गोथावखा गोथावना फिसाजों मबाइल नायगासिनो लोगोफोर जों दा तेनजिंगाव बारबोबाय आरोना तेनजिंगावनि ससे गाहायाव कफि खेथि खालामग्रा बेलाथि खेथि खालामग्रायाव मोनफैबाय जोङो दा बे मोनसेसो रिल्स लानानै थांसै आरोना भिउआ बिराद मोजां नायनो हागोन नोंथांमोना बिराद बरिया बेहाय नै जों दा लामायाव लाखिनानै बेहाय रिल्स लानोसै मोननैसो ड्रेस सोलायबावबाय गारियानो गारि फैबाय थायो ओमफ्राय धनिस्काया नालाय मा गेलेदों बाहाय ओंखाम ओंख्रि गेलेबावबाय नालाय ओइ थांला धनिस्का थांला न'आव मानो बिराद मोजांखा भिउआ दायो रिल्स लाखांलायबाय आरो बेलेगाव लानोसैलाय आरो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोना रिल्स नायनोबा इन्सटाग्राम एबा फेसबुकआव थांनानै नायबानो जाबाय